गासिबो साख्रि मोनजोबसिगोन बायदिसिना बाथ्रा बेफोर गासिबो बाथ्रायानो सैथो नंजोबा बिटिआर सुक्तिया नंगौ। हेलो एवरीवन गुड इवनिं आसा खालामदों नोंथांमोना इसोरनो जोबोर मोजाङै दं आरो लोगोसे आंबो नोंथांमोननि अननायावबा इसोरनो जोबोर मोजाङै दं। लोगोफोर दिनै नोंथांमोना सिगाङाव आङो जि भिडिअ स्क्रिप्टखौ होदों बेखौ नुनानै निस्सय एसेबाबो बुजि मोनखादों नङा होमब्ला आं दिनै नोंथांमोनजों मानि सोमोन्दै बा मानि खोथा लानानै सावरायनो फैदों नङा होमबा जाय बिस्वजित दैमारी बिथाङा हेन्थु बिटिआरनि सोमोन्दै मा खोथा बुंदों नोंथांमोना निस्सय मिथिनो मोनगासिनो दङ। भिडिअखौ जाहाथे जोबजासिम नायोब्ला निस्सय बुजि मोनगोन आरो जायफोर बिथांमोना आद्रा खिसा भिडिअखौ नायनानै ओंखारलांगोन बे बिथांमोना बुजिनाय नङा। मानो होनना बुङोब्ला जायफोर ससे नायनानै ओरैनो प्ले खालामनानै स्किप खालामगोन बे बिथाङा बिथोराव थानाय खोथा बाथ्राफोरखौ आरो बै बिथांमोननि खोथाखौ लानानै आं मा बाथ्रा बुंगोन नोंथांमोना बेखौ बुजिनो मोननाय नङा। बेखायनो आं आसा खालामदों नोंथांमोना जाहाथे भिडिअखौ जोबजासिम नायो आरो आं बेखौ बुंहरो जे जायफोर बिथांमोना मोजां मोनदों बेफोर लाइकबो खालामनो हागोन आरो शेयारबो खालामनो हागोन आरो जाय बिथांमोना गाज्रि मोनदों डिसलाइक मारिना हरनो हागोन बेयाव जेबो बुंनांगौ खोथा गैया आंहा थारमाने आपत्ति गैया आरोखि ना। दा नोंथांमोना अब्ला आङो बांद्राय गोबाव खालामाजासे नोंथांमोननो बिस्वजित दैमारीया मा बाथ्रा बुङामोन बेखौसो आं नोंथांमोननो दिन्थिग्रोनोसै। बिटिआर जानायनि उनाव गासैबो बर' सेंग्रा सिख्लायलायनो साख्रि मोनजोबसिगोन आरो बिनि थाखाय फर्म राननानै होदों आरो गावबा गाव बाय'डाटा बेसेबां क्वालिफिकेसन गोनां मानसि दं बिसोरो गासिबो जमा होनांगौ गासिबो साख्रि मोनजोबसिगोन बायदिसिना बाथ्रा बेफोर गासिबो बाथ्रायानो सैथो नंजोबा बिटिआर सुक्तिया नंगौ थामथि गोरोबथाया नंगौ सुक्तियाबो बिटिआर नङा मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्ट बेवहाय खुनु बिटिआर टिटिआर होननाय गैया जियानो होनना दं बेखौ गाज्रि मोननांगौनिबो बेयाव जेबो गैया। गोदान जेबो रायजो फैयाखै आगोलनि जि बिटिसि बे बिदिनो दं जि डिपार्टमेन्ट हाग्रामा महिलारि बिथांनि साइन होनायाव 2003 मायथाइयाव 2003 मायथाइयाव जों मोनबोदों बेनो दं। बे बिटिआरनि जायगाखौ बिटिएडि होनदोंमोन इंराजियाव बड'लेण्ड टेरिटरियेल एरियाज डिस्ट्रिक्ट एबार जायफ्रा सागर होदों सहि होदों एबसु आरो एनडिपि गुबुन गुबुन बेवहाय बे बिटिएडि खौ बिटिआर बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन नाम दोननांगौ होननानै बुंदों आरो बेखायनो बेजोंनो जुदि नोंसोर खुसि जायोब्ला होमब्लालाय आरो माथो दं होननानै बिटिएडि होननानै जाय एलेखाखौ मोनथियो बेखौ बिटिआर होननाय जादों। अब्ला दायो जायफोर बिथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदों बिसोरो निश्चय बुजि मोनदों बिस्वजित दैमारी बिथाङा मा बाथ्रा बुंखो नङा होमबा। बिस्वजित दैमारी बिथाङा जाहैबाय सासे इउपिपिएलनि सोद्रोमा एबा स्पिकार होनना बुंनांगोन बिटिआरनि सासे स्पिकार इउपिपिएल हान्जानि। दा आं बेखौसो हमनो हायाखै माने जास्ट आं बे भिडिअखौ 2 घन्टा आगोलाव सासे बिथाङा हगारदोंमोन बेखौ आं मोननानै लाखिदों बेखायनो आं नोंथांमोनजों रायलायनो ओंखारदों। नाथाय भिडिअआ फुरानासो जाखो ना गोदानसो जाखो आं बेखौसो मोनाखै। दा थेवब्लाबो आं बेखौनो बुंनो सानो जिथु बिस्वजित दैमारी बिथाङा बा सारा बिपिएफआव थानाय समाव बिटिआरआव जेबो गैया होननानै बुंदोंमोनब्ला दिनैनि दिनाव माखौ नुहुरनानै बिथाङा इउपिपिएल हान्जायाव जबदान जानानै दिनै मानो इउपिपिएलनि खामानि मावबाय थाखो दा साननांगौ बाथ्राया बेसो। आरो जुदि बे भिडिअआ गोदानब्ला बिथाङा बै समाव इउपिपिएल हान्जाखौ मोजां नुहुरनानै इउपिपिएल हान्जायाव मोख्रा बायदि फिसौ बारलांबाय नाथाय दिनै बिथाङा मानि खारनाव बिपिएफ हान्जानि बिटिसि बा बिटिएडि एकर्ड लाबोनायानो मोजांमोन बा बिटिएडिआनो थिग दंमोन होननानै मानि खारनाव खोथा बुंलायखो दा नैबे बाथ्राखौ हमनो हाया जानानै दङ। गोनो गोथो जादों बेखौनो होननानै बुंदों पलिटिकेलनि राव एबा पलिटिकेलनि बाथ्रा नोंथांमोना मिथिमोनो गासिबो दिनै बबेबा मोनसे हान्जाखौ गाज्रि होनना बुङोब्ला गाबोन बै हान्जायानो बिनि थाखाय मोजां जागोन गाबोन बै हान्जाया जिथु गाज्रि जायोब्ला बै हान्जाजों बे फिसौ बारफिनगोन थिग बेबायदि पलिटिकेलनि हान्जाया। बेखायनो आं डाइरेक्ट थोंजोङै बुंखायो पलिटिकेला मोनसे फल्ससो नंखायसो नोंथांमोना माब्लाबाबो जानला मेला पलिटिकेलखौ दा फोथाय पलिटिकेलनि गोदै गोदै राव बुंनायफ्राव दा गोजाव आरो नोंथांमोना अराय सम गोसोआव लाखि पलिटिकेलजों जोंनि रायजो राजाखौ गोबां जाम्बा जाम्बि खालामगासिनो दं आरो फिदिंगासिनो दङ। बे पलिटिकेलानो जोंनि बिटिआर ओनसोलखौ एबा बिटिआरखौ थाखानाय गोजोनफोरखौ सिफायनायनिफ्राय सिफायलांगासिनो दङ हमनोसो हायाखै। नाथाय बिनि गेजेराव मासे गोग्गोम सियाल बुन्दा दङ बे सियाल बुन्दाया सोर नोंसोर मिथिखागौ दा आसामनि सासे चिफ मिनिस्टार बेनो जाहैबाय हेमन्त बिश्व शर्मा। बिथाङा दिनै बर'नि लिडारफोरखौ लानानै गोदै गोदै राव बुंनानै ओरै खालाम थोरै खालाम होननानै बुंगासिनो दङ। बिनि खेत्र'नो दिनै जोंनि बर' लिडार्सफ्रा बिथांमोननि खोथा बाथ्राखौ लानानै बेफोरबायदि खामानिखौ मावबाय थानो गोनां जागासिनो दङ। बेखायनो जोङो बारे बारे रिकुवेस्ट खालामो बा बारे बारे बुङो
अराय सम जोंनि बर'आ खौसे जादो बर'नि जेसां लिडार केडारफोर दङ बिथांमोना ज' जालायनानै गोरोबलायदो आखाइ हमलायदो अब्लानो जोंहा इलेक्सनखौ बांद्राय खेलायबाय थानांगौ जेबो गोनांथि गैया ओरैनो जोङो उइनाराव देरहालांगोन उइनाराव जोङो मोनसे नङा मोनसे सासे नङा सासे सिं जालायनानै हयथ' हाग्रामायानो सिं जादो हयथ' प्रमदआनो सिं जादो हयथ' हाग्रामायानो सिटआव जिरायदो हयथ' प्रमदआनो सिटआव जिरायदो बेयाव जोंहा जेबो बाजानांगौ गैया नाथाय आं बेखौसो सानो ज' जानानै बिदा फंबाय हिसाबै खौसे जालायनानै जिथु जोङो खामानिखौ मावलाङो डाइरेक्ट बुंखायो आङो 100आव 100% जोङो जोंनि मोननांगौ मोन्थायफोरखौ मोनबाय थागोन आरो बर'आ जि थांखिखौ लादों बे थांखिखौ जों अरायसम जाफुंबाय थानो हागोन दा नोंथांमोना मा सानदों बेखौ जेबो मिथिया नाथाय नोंथांमोना जायफोर गोसो गुदुं दङ जायफोर मोजां मोनदों बै बिथांमोना निस्सय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो माबायदि सानदों पलिटिकेला थारैनो सैथो ना असैथो हा आंनि साननायाव डाइरेक्टखा बियो माने असैथोखा पलिटिकेला बेखायनो दिनै पलिटिकेलाव थानाय लिडार केडारफ्रा उल्था फाल्था खोथा बाथ्रा बुंबाय थायो गाव गावनि बेनिफिटनि थाखायसो बुङो ना बले रायजो राजानि बेनिफिटनि थाखायसो बुङो बेखौ जेबो हमनो हाया बिथांमोना बे बाथ्राया नंगौ सियर दिनै बिस्वजित दैमारिया जि बाथ्राया बुंदों बिटिसि समाव बा बिटिसि एकर्डनि गेजेरजों जि मोनदोंमोन पावार एन्ड फांसन बेनो दाबो दङ मात्र नामखौल'सो सोलायदों होनना बुंदों थारमाने एक्स एनडिएफबिनि बिथांमोनखौ माखासे एबसुनि दैदेनगिरिफोरखौ उल्थां फाल्थां फिदिंनायानो सोर नोंथांमोना निस्सय मिथिखागौ बे बाथ्रा सियर बिस्वजित दैमारिया जि बाथ्रा बुंदोंमोन ना एनडिएफबिनि मानसिफोरनो एबसुनि मानसिफोरनो गासिबो साख्रि मोनजोबसिगोन होननानै फर्म रानना होदोंमोन नोंथांमोना गोसोआव दं दा बे फर्मखौ आंबो फिलआप खालामना हरनो मोन्दों आंबो खुद गावनो एक्स एनडिएफबिनि जानानै फिलआप खालामना हरनो मोन्दों नाथाय बहाथो दिनैसिमबो मानो जेबो फिननाय गैया बे फर्मनि थाखाय मानो दासिमबो गैया सोर बेसेबां क्वालिफाइड खालामनाय सोर बेसेबां फरायनाय सोरहा बेसेबां रोंगौथि दं बिनि सोमोन्दैथ' सोर बेसेबां बेचनिमोन सोर बेसेबां बैसोनि मानसिमोन बिनि थाखायथ' मोनसे फर्म फैदोंमोन ना हा बे बिटिआर एकर्डखौ लानानै फैखांनायनि उनाव बिटिआर सरकार जिथुनाखि फैदोंमोन बिनि उनाव बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बुंदोंमोन बा बेफोरबायदि फर्मखौ फोसावना होदोंमोन बयनिबो साख्रि मोनसिगोन न'खराव साफा सुबुङानो साख्रि मोनजोबसिगोनलायनो बोरोथो दायो बेफोरबायदि साख्रिया सोर मोन्दों बिटिआर एकर्डनि गेजेरजों साख्रि बै समाव बिपिएफ सरकारासो थाइसे थाइनै फैसा लानाबाबो होबावदोंमोन साख्रि बाख्रिखौ नाथाय दिनैनि दिनाव इउपिपिएलआ फैसा लासेयावबो खामानि मावनो हायाखै आरो दाथ' बिटिआर ओनसोलावलायनो फैसाजों साख्रि होनो ओंखारगासिनो दं पिडब्लिउडिआव गथ'फोरखौ गोबां गथ'फोरखौ फरायसा गथ'फोरखौ बा मेट्रिक पास जाना थानाय हायार सेकेन्डारि पिअ पास खालामना थानाय गथ'फोरनिफ्राय फैसा लायै दा मानो हमजागासिनो दङ नोंथांमोना बेफोरनि फुल डिटेल्स भिडिअफोरखौ नायनायाव एनिथिं एनजि बिथांनि भिडिअ हाबनानै नायथां अब्लानो गासिबो नुजोबगोन बिटिसि ओनसोलाव बा बिटिआरआव मा सोलिगासिनो दङ फैसाजों साख्रि बायनो हायोनो फैसाजों साख्रि बायोबा आंबो लागोन मिथिबाय आंनोबो नांगौ साख्रिखौ बेसेबां नांगौ बुंबानो जाबाय फैसाजों जुदि बायनो हायोब्ला साख्रि आंबो बायगोन नांगौ आंनोबो सुखिदारानो जा जियानो जा नेटरबाबो जायो जिखुनु गभर्नमेन्टनि साख्रि मोनबानो जाबाय साख्रिखौ जुदि फैसाजों बायनो हायोब्ला फरायनाय सोलोंथाइ जिदु नांलायगौ गोनांथि गैयाब्ला दिनैनि दिनाव नोंथांमोनाबो मिथियो जायफोर साख्रि बायनो नागिरग्रा एमए बिए फरायनाय डिग्री पास जानानै थानाय मानसिफ्रानो ओरैनो बेखाराव दङ बेसाफोर कम्पानि खामानि मावनानै जागासिनो दङ बिसिनि सोमोन्दै सोरबा मिथिदोंना बिथांमोना बारे इन्टारभिउ होगासिनो दङ बारे ट्रेनिं लागासिनो दङ नाथाय दासिमबो बिथांमोननि साननाय हनाया साक्सेसफुल जायाखै अब्लालाय नों आंजों जाम्बा जाम्बि नन मेट्रिक मानसियालाय माब्रै साख्रि मोननांगौ जाखो बेखौ थोंजोङै मिथिखायो फैसा बिनाय माने जानाय साख्रि मानि माथि बिख्रि होननाया बेनो साख्रि नांगौबा हा फाननांगौ होनना बुंनाया नाथाय हा फानसेयावबो नों साख्रिखौ मोना जे मानो मोना जोंखौ फोजोबलांसो नागिरगासिनो दं फारसेनिफ्राय फारि दा लोगोफोर आं बांद्राय गोलावखौ बुंबाय थाला नोंथांमोना बुजिनानै नायदो बिस्वजित दैमारिया मा बाथ्रा बुंदों बिस्वजित दैमारिनि बाथ्रा बुंनायफ्रा गासिबो सैथोआनो गोजा नाथाय आंहा मोनसेल'सो कनफिउस जे नोंथांमोनानो हायोब्ला फोरमायहरदो बा खिन्थाहरदो बे भिडिअ फुराना भिडिअमोन थेवब्लाबो आं होबाय नोंथांमोनजों सावरायनो होननानै मोनबाय जेला आं नोंथांमोनजों नुजाथिफैबाय दा नोंथांमोना फोरमायहरबानो जाबाय कमेन्ट सेक्सननि गेजेराव आरो गोरोन्थि जादोंबा सरि आंनि निमाहा बियो नोंथांमोननिसिम जाहाथे माने आंनि दिनै बे भिडिअनि गेजेरजों बुंलांनाय बाथ्राफ्रा माबाफोर गेना गोरोन्थि जादोंबा बा फुराना भिडिअखौनो आं सोसनफ्लांदोंब्ला नोंथांमोना जाहाथे आंखौ बर' हिसाबै गावनिनो हारिनि साननानै निमाहा होलायो आं बेखौनो गुरैयै रिकुवेस्ट खालामनाय थाबाय आरो बेजों लोगोसे आंनि दिनैनि भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबनाय जाबाय जय हिन्द बर' हारिनि